welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनैहाय बाथौ खेराइ रिजर्टआव बेरायफैदों आरो माबायदि एक्सपिरियेन्स मोनो नायलांबाय थादों नोंथांमोना। थाबायगासिनो सासे दङ लोगो थांगोना बिनि नामा फुंखा होनो आरो ना मोजांखौ नायलांबाय थादो दासो हाबजेनदों नै जोंबो। गेलारिनिफ्राय भिउ बे स्टेज मानसिफ्रासो गैया दाबो अखा हागोनखाय फैयाखै खोमा ना। जाहांबाय बिरादनो सिख्लाफोर बिराद रिल्स बानायग्रा जायगाखौ नुबाय लोगोफोर। नै सिख्लाफोर दंबावो आं खोन्थानै जुम खालायनानै नै बे जायगानिफ्रायनो खारनो रोङा सिख्लाफोरा। गिलारियाव हाबफैबाय जोङो दा गिलारियाव हाबफैनानै बे गोजौआव थानानै भिडिअ बानायगासिनो आरोना। दा नायनानै थांसै फांसना माबायदि जायो। लेट जाबाय खोमा दिनैनि प्रग्रामा मानसिफ्राबो फैखायाखै फैनाया अबयसे एसेल' जाखादों दाबो। हिन्जावफोरनि मेन जायगा जाय जायगानिफ्राय हिन्जावफ्रा रिल्स बानायनायखौ नों गारनानै खारनो हाया बे जायगाखौ नोंथांमोन देगासिनो लोगोफोर नायनो हागोन। नैबेनो जायगाया हिन्जावफ्रा बे जायगाखौनो गारनानै खारनो हाया रिल्स बानायनाया नुगोन आरोना नोंथांमोना। बेनो जायगाया हिन्जावफ्रा बिराद रिल्स बानायो बेवहाय ओरैजाय बेरायनानै नायलांसै आरो नैबे मोनसे जायगाया हिन्जावफ्रा जायगाखौ गारनो हायि जायगाया नै बे बेयाव जिरायनोसै एकदमबारे ओरैजाय हैया जरे होनो ओमफ्राय नारना होफैदो नै बेयाव नै जोङो बेयावनो जागोन प्रग्रामा दिनैनिया। बिराद सिगांग्रोबाय जों फैनाया दाबो जाया। उन्दैफोर गेलेग्रायाव थांसिगोन दा उन्दै मानसिफ्रा बोरायबाबो गेलेग्रायाव हाबहैबावसिगोन जों नोगोर फाग्ला गोजाखा। सोर गेलेगोन मा रेलगारियानो खाराखै नै रेलगारियानो खाराखै ना आजामोन नङा नों गाखोखागौमोन दा रेलगारिखौ गाखोना होखा। अबेनि नोंलाय आसल अबेनि जावलियाफारानि हाब रेल गाखोजागौमोन ना सानजों रेलखौ सिनायबावला नै खर'खौल' सिनायो मिथिबाय। मा नारना होनांगौ नामा नोंनो आजा नारना होनांगौ। नागिरनानै मोनबाय आं दिनै गोसो दंब्ला आगान होना फै नोंनि अनगा बोरै थांनानै हान्थिलांगोन आं। बेराय बावबाय जों मोनथिबाय थादों नोंथांमोना। बेरायनानै मेंग्लिनायसो मोनलायबाय जों ओरै थाबायसो बिराद मेङो माथो थाबायैयावबो बिराद गोबाव जाबावबाय। बाहेरायाव थांसिगोन आरो जों मेरे दोस्तों आज मेरा दारू पीने का बहुत ज्यादा मन कर रहा है।
सिख्लाफोर भिडिअ बानायग्रा बियो रिल्स बानायग्रा बिराद रिल्स बानायो मानसिफोरा बोंलै नालाय गोजौआव बार बारलायबावनानैसो होबावदों बिराद मोजां मोजांनो रायजोफोर रिजर्टआवबो कारेन्ट थांलायलायो मिथिबाय रिजर्टआवबो कारेन्ट थांलायलायो मा